खा बाथ्राया थारैनो बयबो रायजो राजाफोरनि मेन्डेटआ सोरनि सायाव दा गासैबो रायजो राजा आइ आफामोना मोनसे हानजाखौल' देरहासार खालामनो सानाखै, माब्लाबाबो सानाखै। मानोना रायजो राजाफोरनियाव मोनसे सोंलु फैदों जे बेलेन्सआव लाखिनो थाखाय जोंनि इउपिपिएल हान्जाखौ मोजाङैनो भट होनानै देरहासार खालामगोन। खार'ना बेनो, थांनाय समफ्राव जेफोरबायदि 12था एमएलए मोननानैब्लाबो दिनै बिटिसिखौ बेसेबांबा मोजां मोनसे इएमफोर लानानैबाबो सालायनाय समावबो दावराव दावसिया सोमजिदों। दा रायजो राजाफोरनि आइ आफामोननि साननाय हनायफ्रा ओरैबायदि सिद्धान्त लाबाय, बिसोरो थांखि लादों जे बै समखौ आरो नांला, जे गोजोन थासारिया जोंनि गेजेराव खौसेथि मोनसेयै बिभिन्न जाथि जनगस्थिया खौसेथि मोनसे गोजोन थासारि फैदोंमोन। थांनाय जे दावराव दावसिया दिनै जानुवारिनिफ्राय बिसोर सरखार दाजेननायनिफ्राय अक्ट'बराव दाजेनदोंमोन, जानुवारियाव जे लावथियाव दावराव दावसिया जाजेनदोंमोन, बे दावराव दावसि जाजेननायावबो दिनै सोंलुआ फैबाय। नै माथो आरो फैबावबाय, आरो नै जोंहा कारिगावआव जेबायदि मानसि थैलायनाय मोनसे घटना जाबाय, बेफोर आनफरसुनेटलि। अब्लाबो रायजो राजाफोरनि गेजेराव मोनसे कुइसना फैबाय थादों। थांनाय जेफोरबायदि समफ्राव बिसोर देरहासार जानानै एमएलए मिनिस्टार दंजोबोमोन, अब्लाबो मोनसे दुंहाव थासारिखौ कन्ट्रल खालामनो हायाखै। नाथाय बिभिन्न जाथि जनगस्थिया मोनसे बजबनानै लादों प्रमद सार दैदेननाय सरखारखौ। मानोना इउपिपिएल हान्जानि जे लक्स थांखि उद्देश्यफ्रा जाहैबाय खौसेथा आरो मानसि हिसाबै जों जयैनो, खुनु बेयाव भेदाभेद गैया, जाथि होननाय सोदोब गैया, बेयाव गासिबो मानसि हारियै जों ज' थांनानै थागोन। जेरै रायजो राजाफ्रा जेखौ मोनथाय दं, बेखौ मोननायनि थाखाय राहा लामा होदों। बिपिएफनि साथाम साब्रैसो लाइमोन गांखंनि दैदेनगिरिफोरा बिपिएफ सरकार फैनायनि उनाव माखासे गरिब गुन्द्राफोरनि अरुणदय दानना होनाय बायदि बायदि जाथाया जागासिनो, बेनि बेलायाव नोंथां हिसाबै मा फोरमायगोन? आंथ' बे मिथिं मेल मेलायाव बेखौनो गुवारै फोरमायनानै होखादों। जोङो महरगिरि बेलाय मा जानो, माखासे बुस्थुखौ बिसोर नुबोनानै जोबोद दुखु मोनदों। मानोना मानाव गेदेर डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारा खुनु सिमा खायाखै। जायहा जेरै डकुमेन्टस दं, जायफोरा जेरखम मा होनो बेखौ बुंनो बावलायलाङो, जेरै जब कार्ड, रेसन कार्ड मोननैया जायनि बेक्तिनाव थागोन, बे बेक्तियाबो मोननो हानायनि मोनसे जग्यथा होननानै बियो रोखायैनो निउसनि गेजेरजों बुंदों। अब्ला रायजो राजाफ्राबो दिनै बेखेवनानै गुवारै बुजिदों जे अरुणदयखौ थाखानायफोरखौ दानालासिनो बै मोनैफोरखौ होनांगौमोन। दा बेथ' कमप्लिटलि मोनसे गोसो गाज्रि साननायजों मोनसे पार्टि लानानै, मोनसे हारि लानानै बेफोरबायदि मोनसे दाननाया सोमजिदों। ओंखायनो बेखौ आइ आफामोना गोरबोजों दुखु मोननायजों दिनै सावहोदों। बे निस्सय जागोन, नांगोन आरो। नोंथांमोना बर' सावथुन मुलुगनि महरगिरि हिसाबै दा इउपिपिएल दोलोआव मानो ओंखारनांदों होननानै नोंथांमोना सानो? जोंनि ओंखारनांनाया बिभिन्न' निउसावबो नोंथांमोना नुखाबाय। जोंनि ओंखारनांनायनि खार'ना बेनो, जोंनि महरगिरिफोरखौ दिनै जे अनसुंथाइ जे डिपार्टमेन्टेलि ओरैनोथ' होआखै, डिपार्टमेन्टेलि जे प्रसेसजों जे फान्डआ कालसाराव फैयो, जे जायफोरा मिउजिक दामग्रा, स्टुडिअ दामग्राफोर, बिसोरनोबो अनसुंथाइ होदों, जायफ्रा मिउजिक बानायग्रा बेफोरनोबो होदों, जायफ्रा सिनेमा बानायग्रा, जायफ्रा आर्टिस्टफोर, मान होनायखौ जों मोनदों। बिनिखायनो जों फैगोन। मानोना थांनाय 15 बोसोरावथ' खुनुदिन बे फान्डखौ नोंगौ जायफोर सिनेमा बानायग्रा बे मालाबा मोनाखै। बे नोंगौ थार। आरो निउसनि बेलायाव बेखौनो बयबो मोनथिदों। बिसोरो सोरबा कालसारनि इएमनि, सोरबा पिएसनि बिसि, सोरबा सिनेमाजों सोमोन्दो गैयि मानसिफ्रासो मोनबोदों। बेथ' दाबो दं फाइलाव। दा बेनिखायनो जों मानो ओंखारा जानो? नोंगौ, साफा सानैखौ सोरबाया बुंदों, आं बेखौनो बुंगोन, बिसोर गोदोनिफ्रायनो बिपिएफ हान्जाखौ मोजां मोनग्रा, जोंहाथ' बादा गैया, बयखौबो मोजां मोननो हानाय माबा दं। नंखायनो बेनिखायनो बै बिथांमोनाबो बुंनो हागोन जे बबे सरखारा बबे समाव जोंनो होखो। नोंथाङा बिटिसि ओनसोलाव बा बिटिसिनि बाहेरायाव दाब दाब बियाबाव नोंथाङा बेरायबाय। दा इउपिपिएल देरहानांगौ, मोनबेसे सिट लानानै देरहागोन? आङो जाहाथा बुंनाय नङा। अबेबा अबेबा समस्थिया माबायदि सिग्राब बुजिनो मोनाखै, खिन्थु आङो गोजौसिनाव दाइनथाखौ नुदों। दाइनथाखौ नुदों आं, ओइटथाखौ आरामसे देरहागोन बायदि मोनदां। बेबायदिनो बावैसो साननि सिगां बा बावैसो मासनि आवगाय आवगाय माखासे दैदेनगिरिफ्रा बिपिएफनिया बिपिएफआव फैदोंमोन आरो फिन बिपिएफआव थांफिनबाय थानाय जाथाय जादों। बेनि बेलायाव नोंथाङा माबा सोंखारिनो गोसो जायो नामा? आङो बे बिथांमोनखौ सोंखारिया, बे बिथांमोनखौ आं मोनसेल' बुंगोन जे आसाजों नोंथांमोना थांदोंना, आङो मिथिगौ मानाव गेदेर हाग्रामा सारनि माने बेनि राजनितिक सालायनायखौ गोदोनिफ्राय जों उन्दैनिफ्रायनो सेंग्रानिफ्रायनो जों मोनथिबोदोंमोन। नाथाय दिनै जाय बेक्तिफ्रा थांदों, जाय बेक्तिफ्रा माने रायजो राजाफ्रा मिथिगौ, मोनसे सोंलु फैखादों, नोंथाङा जुदि बे हाग्रामाखौ बै दुखुनि समाव नागारनानै जे जायगायाव सरकार दाहां दानो हागौमोन, अब्ला बे समाव नोङो खैफोदनि समाव नागारनाय मानसिया जुदि दा माने सरकार दाखांनायनि उनाव थाङोब्ला नाजावनायाथ' गासिखौबो नाजावगोन, बेंगुरा बेंगुरि नोंगौ थांब्लाबो नाजावगोन। खिन्थु मोनसेल' बुस्थु, बे बिथांमोनखौ जों जेबो सोंखारिया, नोंथांमोना जे आसार बरसाजों थांदों, आंनि बिबेक बिबिसनाया बुङो जिन्दिगि नोंसिनि साननाया जे नोंसोरो टिकेट एबा माबा बिबान मोनगोन सानदों, बे मोना। दिनै बास्तबखौ बुंबाय आं, इयुन समाव नोंथांमोना बे बाथ्राया नंगौना नङा मोनथिहैगोन आरो। 5 दाननि गेजेरावनो बिपिएफ लाइमोन गांखंनि माखासे दैदेनगिरिफ्रा बिपिएफ लाइमोनफोरनो माखासे 100 क्रर फैसा बाहायदोंमोन, दा बेखौ बाहायसेयावबो बाहायनानैबो माने बिथांमोना गावसिनि न'खरनिजों न'खरनिल' रानलायनाय जादों, माखासे लाइमोनफ्रा मोननो हायाखै। बे बेलायाव आजिखालिथ' लाइमोनफ्रा जाय सिखित'फोर बिस्राथ' बिराद स्ट्रं, बिसिनि साननाय हनाय, बिसिनि रोंगौथि दानि ससियेल मिडिया जुगाव माबायदि जानानै फैदों, दा माने बै लाइमोनफोरखौ जों बुजायनो थाङाब्लाबो, बुजायनो थांब्लाबो बिसोरो अलरेडि मोनथिखाबाय जे मा बाथ्राखौ बुंदोंमोन, मा बाथ्राजों दोरोदलांखो बुस्थुआ। दा बेनिखायनो बे दुखुआ दं बिसिनाव। ओंखायनो बे फिथाइखौ जे लाइमोनफोर सेंग्रा सिख्लाफोर बिसिनि जोंख्लाब माख्लाब खौ नुखाबाय, निस्सय बिसोरो एबार जबाबखौ होगोन। आरो आसा दं जे प्रमद सारा जे मिसन 50 सोर मोजां रोंगौथि गोनांफोरखौसो होदोंमोन, जायफ्रा दुखुथिया हावरिया मावरिया, जाय बेक्तिफ्रा दिनै मोजां मार्क लानानै मोजां पजिसन लानानै दिनै 90-95% लानाय मानसिफ्रा दिनै एपिएससि फरायनानै IS, IPS, बिभिन्न इन्जिनियार, बिभिन्न ग्रेजुवेटेड अफिसारनि थाखाय दिनै कचिं लानो हायामोन। दे बे बिथांखौ सोर सोर लाबोखो? प्रमद सारासो लाबोदों। प्रमद सारा बे मिसन 50 मोनसे स्किमखौ दिनै बिथांमोना मा खालामनो थेर बेथेर खालामबाय। होमब्ला बै हावरिया मावरिया दुखुथियानि मोनसे बिराद मोजां फरायनो जे खाबु एबा सुबिदा मोन्दोंमोन, बेखौथ' एकदम फिनिस खालामना होबाय। बेनिखायनो आं बुङो बै लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ नोंथांमोना बिबिसना खालामनो हानाय गोहो दं। बे समा आं नोंथांमोनखौ आर'ज गाबो, बे समाव नोंथांमोना जानो हागौ बिपिएफ हान्जाखौ मोजां मोनो, नाथाय बिपिएफ हान्जानि दैदेनगिरिफ्रा, नाथाय आं बुङो मानाव गेदेर हाग्रामा सार महिलारिखौल' आं बाद होनानै माखासे सेला बेलानि दैदेननाय बिसिनि बिबुंथिफोरखौ नायनानै नोंथांमोना बिजिर। बे समाव आं बेखौनो बुंगोन, दा बे समाव इउपिपिएल बिपिएफ खालामालासिनो नोंगौ थार जाय बेक्तिया खुनु जाथिनि गेजेराव बेदाबाद लाबोआखै, डिफारेन्स लाबोआखै, जाय प्रमद बर' सारा दिनै गासैबो हावरिया मावरियानिफ्राय लानानै बिभिन्न श्रेणीनि थाखोनि दिनै रायजो जाबोनाय रायजो राजा आइ आफा बिदा फंबायखौ नायनो हानाय दिनै प्रमद सारा, बेनिखायनो बे बिथांखौ दिनै नोंथांमोननि बेसेन गोसा भटखौ होनानै उत्तर जबाब हो, नङाबा बेलेन्सआव थानाय नङा। आं बेखौनो आर'ज।